फुरबा मोसाहारि आरो लोगोसेनो जोंनि गावनि बेसेन गोसा जिउखौ जेरै बाथौ धोरोमारि आफादफोरा बयनिसिमबो गिबि गिबियावनो गेवलांसार फोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दा जोंहा मिरु बाथौ धोरोमारि आफादनि खान्थि बायदियै जोंनि फोरबो खुंफुंनायनि सिगां सिगां जोंहा मिरु बाथौ धोरोमारि आफादनि आफाबारि दालाइ सिङाव थानाय बयनिसिमबो गोजोननायखौ बावहरनानै जोंनि मिरु बाथौ धोरोमारि आफादनि मिरु आफादनि मानगोनां आफादगिरि अनसायसोरां बसुमतारी, लोगोसे मिरु बाथौ धोरोमारि आफादनि आखान्थिगिरि मानगोनां आथालबा मोसाहारि बिथांमोनखौ जोंनि मिरु बाथौ धोरोमारि आफादनि थिखानाय फिरफिलाखौ उरायहोनो थाखाय गुरै खावलायहरबाय। लोगोसे गासैबो गिरि आरो सिबियारिफोरखौ फिरफिला उरायहोनायजों लोगोसे मानखौ बावहरनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। गोदान गोदानखाय माथो। दिन्थिबोनाय आफादखौ दैदेनबोनाय मानगोनां जोंनि सैथोबा आरो लोगोसेनो नुजाफैनो हानाय बाहागो लानाय हानाय साफ्रोमबो मानगोनां बिमागिरि बिफागिरि आरो गासै सिबियारिफोरनिसिम आंनि गेवलांसार साननि गेजेरजों साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय मान होनायखौ आरोबाव खनसे बावहरनानै दिनैनि गोथार फोरबोनि सोमोन्दै आंखौ फंनैसो बुंनो थिननायाव आं गावखौनो मा बुंगोन नागिरनानै मोनाखै। नोंथांमोना मिथिखागौ दिनैनि दिना मा दिन। आरो आं गोबां सम दिनै मिरु बाथौ धोरोमारि आफादनि बिबानखौ लादोंबाबो आफादगिरिनि गेवलांसार सान, गेवलांसार साना जाहैबाय मानि सैत्र दाननि से अक्ट'नि मोनसे फोरबो। बे फोरबोआ बोसोराव खनसेल' जायो आरो बेनिफ्राय बे फोरबोनियाव सोरजिगिरियाव गावनि गोसोनिफ्राय बयनिख्रुइ देरसिन फोथायनायनि मान बावनाय सान आरो बेजों लोगोसे सोरजिगिरिनिफ्राय नों जोनोमाव मा मोनसे मोननो लुबैयो, बे बोसोराव मा मोननो लुबैयो, मा हास्थायो, बेखौ बोर बिनानै लानायनि मोनसे थि सान। बेनिखायनो बेखौ होनदों गेवलांसार सान। नोंनि खाफालनि रेखाखौ गेवलांसार होनो हानायनि मोनसे गेदेर सान। बेनिखायनो गेवलांसार सान होननानै फालिबोनाय जागासिनो दं दासिमबो। नाथाय साफ्रोमबो फिसाफोरनि नोंनि लिरना हरखानाय रेखा बायदियै आबादारि आबाद मावनानै, फालांगि खालामनानै, साख्रि साख्रि मावनानै, खामला मुजिरा मावनानै गावनि न'खरखौ सान्थि आरो गोजोनै दैथायलांनो हानाय, इयुन जोलै फिसाफोरनो साया होनो हानाय, इयुन जोलै फिसाफोर फरायनाय लिरनायाव सोलायथाबनानै गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो हानाय, ज' खौसे मुलुग सान्थिनि थाखाय हाबाफारि मावफुंलांनो हागोन गेवलांसार सोरजिगोन। बेनि थाखाय जों दै अरगानखौ आखाइ सोलायनो आबुं जों जय जय सोरजिगिरि जय सोरजिगिरि नोंनो दै अर बा जय सोरजिगिरि नोंनो दै अर बा जय सोरजिगिरि नोंनो दै अर बा जय सोरजिगिरि। ओंखाम मोनसे मोनजेनबायना दालि रायजो जाग्रानिखौ खनसेनो होखाबायना। खेस्रा बे मोनसेजों थोयो जोंनिया। दालिसे माबाया रायजोमोन जोंनि दालाइसा मोनसेनिया। गोथाव जागोन, गोथावआथ' जाखानांगोन ना, गोथाव जानोनो संखानाय आरो। ओंखाम जाबाय ओरैजाय सेस दालि जहल लाब्रा। थावदों ना थावाखै? थावदों। औ दैखौनो लोङाखै मानसिफ्रा, गरम मोनजानायनि बानलु जादों। औ दे। दालि मोनाखै माथो हनै। औ बैयाव खनायाव।